जेखाइनि दावराव जादों पाब्लिकफ्रा दायो आंनि फिसाया बड'लेण्ड लायनो थांदों बर'लेण्ड संसान लेंखुरि Ckla Hello everyone, welcome back to my YouTube channel लोगोफोर नोंथांमोनाथ' thumbnail आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्ला मिथिखाबाय आं दायो जोंहा न'निफ्राय बारा गोजान नङा आरोना Ckla तिनिआलि होननाय जायगायाव आं दा माने जांख्रिथायनि थैसाम 2 खौ नायनो होननानै थांनो नागिरदों आरोना पर्दायाव नायनायनि मजायानो आलदा नालाय रिलिज जाबाय बावैसो सिगाङावनो रिलिज जादों बेनिफ्राय जोंहा इउटुबाव दानो नुथ'आ आरोना एसे उनावसो नुगोन बे माखासे फिल्म शुटिं खालामनायफ्राव खरसा थांनाय फैसाफोरखौ डाइरेक्टर प्रडिउसारफ्रा माने एसे दिहुनफिनखांनो हाब्लासो इउटुबाव होयो आरोना फार्स्टआव बिदिनो दाथ' फुजा सिजन नालाय फुजाफ्राव बिदिनो जायगा जायगा देखायगोन नोंथांमोनथिंबो देखायदों खोमा दा जोंनि खाथियाव माने न' खाथियावनो बारा गोजान नङा न'निफ्राय 7 किल'मिटारसो जागोन आरो दा बेयाव नायनो होननानै थांनो ओंखारदों आं नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबायदि मानसि सोर फैगोन बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना लोगोफोर दा नै टिकेट लागासिनो दं टिकेट जोंहा फार्स्ट क्लासा जाबाय मात्र 200 रांल' 200 टाकाल' 200 टाकाल' 1350 गांसेयाव नामा हा नौटायाव नैथिं जोंहा टिकेट होगासिनो दं बन्द'मोना हा खैजन थांखो आदा ओइ खैजनसो थांखो टिकेटआ 200 थांबायना सारन्थाइ ग्रुपनि हांख्रायनायाव हरनैनि हाबाफारि लानानै ओंखाम उखैलायबायना लामाबारि तिनालि हाइस्कुलनि लांगोनायाव लामाबारि तिनालि हाइस्कुलनि गेवलां फोथाराव नुजाथि फैमारबाय टिकेट होदोंब्लाबो टाइम जाथ'यैखाय सिङाव सोथ'वाखैमोन आरोना बेनिखायनो बिराद बिहिर जादोंमोन बाहेरायाव थानानै मानसिफ्रा गोदाव सोराव जाजोबदों आरोना 7टायाव होननानै बुंदोंमोन खिन्थु मानसिफोर जमा जाजोबैखाय 7टायाव देखायनाय जायासै 9टासोआवसो देखायनाय जाबाय फिल्मखौ नै सिङाव हाबनानै मोदोमखौनो दै गुदुंजों रुनाय बायदिसो मोनजोबखानाय आरोना लोगोफोर ओरैबायदि गरम जादोंना लाइलननि थुम्बुक खोंदों ट्रिपाला लाइलननिमोन नालाय अखा सिबाबो माने अखा सोरखिया आरोना लाइलननि ट्रिपाल खोङोबा टिकेटनि प्राइसखौ सासेयाव 200 खरै माने 200 टाका लानाय जादों आरोना बेनिफ्राय एसे सिगांनिखौ 200 टाका लानाय जादों बेनिफ्राय नैबे औवा खानाय नुदोंना नोंथांमोना बिथिं औवा खानाय सियार खालि नुदों बेखिनिया 200 टाकानिया बुंजोबाखैमोन बेनिफ्राय उनथिंजायनिखौ 150 टाका खरै लानाय जादों आरोना टिकेटआ मोननै बाहागोआव मोनसे जाहैबाय 200 टाका मोनसेया जाहैबाय 150 टाका एसे उननिया उनाव जिरायनांनाया 150 टाका आरो दा 200 टाकानिया बुंजोबाखैमोन बेहाय 1000टा सिट दंमोन 1000टा सिटआव उननि सियारा बुंजोबायमोन सिगांनि सियारा 200 टाकानिया बुंजोबाखैमोन दा माने टिकेट गांसेयाव 200 टाका लानाय हिसाबै सिगांनि सिटआव जिरायग्राफोरनि थाखाय फांखानि बेबस्था होनायमोनबा मोजां जागौमोन आरोना ओरैबायदि गरम सिङाव थानोनो हाया आरोना मोदोमखौनो रुनाय बायदि मोनजोबखायो बेनिफ्राय सेकेन्ड उनथिं जिरायग्राफोरनिया 150 टाका आरोना औवा खाथेनाय दङ गेजेराव सिमा बे सिमानिफ्राय उनथिंजायनिया बुंजोबबायमोन सिगांनिया बुंथ'वाखैमोन आरोना 200 टाकानिखौ बांद्राय दाम जायो नालाय बेनिखायनो माखासे मानसिफ्रा 200 टाकानिखौ दाना 150 टाकानिखौ दाननानै नायदों आरोना गोबाङानो फिल्म नायनो नागिरदों ना मा फिल्म नायगोन जांख्रिथायनि थैसाम 2 गिलादायाव बुंजोब्बाय जेखाइनि दावराव जादों पाब्लिकफ्रा दायो
जोंहा गोसोआ बोराया थ' लोगोफोर दासो न' मोनफैदों आङो ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय आरो 1थासोआवसो मोनफैदों बेनिफ्राय दा नै 2थायानो जासिगोन ओंखाम जागौ मागौ 1:44 जाबाय नोंथांमोना टाइमखौ नायनो हागोन जांख्रिथायनि थैसाम 2 फिल्मखौ नायहैबाय आरोना जाय नायखांबाय नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरदो बोरै मोनखो फिल्मखौ नायनानै थिगखौनो मोनदों जायफोरा माने हारिनि सेन्टिमेन्ट दङ जायफोरनाव बर' जानानैथ' बयहाबो थाखागोन गावनि हारिनि थाखाय बयबाबो गावनि जाथिखौ बयबाबो माने मोजां जानायखौबा जोङो बयबो लुगैखायो नङा होमबा जोंहा मोनसे सिमां दंमोन बयहाबो आलादा बड'लेण्ड दानायनि दा बिनि बागै एसे बे फिल्मनि थ्रुयै बयखौबो मिथिहोनो थाखाय बानायनाय जादों आरोना बिनि मेन काहानिफोरखौथ' आङो बारा मोजां एक्सप्लेन खालामनानै होजोबनो हाला नोंथांमोना जायफोर नायनो गोसो दं आं दा नोंथांमोननो बुंजोबोब्ला नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोननाय नङा बेनिखायनो गावनि खुद मेगनजों नायब्लानो जाबाय नोंथांमोना फिल्मखौ मोजांखौनो नांदों आङो नायनानै दा बेनोसै लोगोफोर गोबां मोनाबायबो उन्दुनोबो ओंखारबाय मेगना जाथारला जोंनि बर'नि फिल्मफोरखौ गावनो एसे फैसा होनानै नायाबालाय टिकेट दाननानै नायाबालाय बबावथो गुबुनफ्राथ' बारा नायखाया नङा होमबा जों गावनो गावनि सिनेमाफोरखौ जोंनि जाथिनि सिनेमाफोरखौ जोंनो फोथांनानै लाखिनांगोन दा गोबां प्रडिउसारफ्रा डाइरेक्टरफ्रा गोबां आर्टिस्टफोरा बेवहाय एक्टिं खालामो गोबाङा प्रडिउसारफ्रा डाइरेक्टरफ्रा माने फैसा गारो आरोना फिल्मनि माबायाव दा बिथांमोनाबो प्रफिटखौ मोनफिननांगोन अब्लासो जोंनाबो सावथुन मुलुगा थांनानै थाबाय थागोन नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लाभ इउ अल एन्ड गुड नाइट बाय